हाथिवो सा खामनाय जांना थाङै तै मानै खुनै रक पाइना थांलाय माने बुमाबाय केफेलै शक फाइलिया हाथिबार सालायजा महाय कक्टमा खवाइनि बगाबिल कामिनि निरुबाला देबबर्मा बोसामांनैनि बुमा बोसाइनि मुं विष्णु देबबर्मा कक्टमानि बिसिंतै साइमान जाखा 21 एप्रिल सालमारिवो हाथिवो थांलायमानि खवाइवो बुमाबाय स्राबसानि बागै कागलायमानि फियाबा बनि उलतै मालायलिया टाबक जरा आबुनि बागै बेलाय खेनो खाव दुख नांलायजाक नायसिंलायजाक मोगदैख्लायलायजाक बोसामांनै वबो अक्राखे ककमाया बोस्लाखौ सो बेलाय खेनो बोखाव मोगदैख्लायबै मीडिया रंनि बिसिंतै कयजाखा जे जागाफानो तंथों दाक्ति फाइसिदि होनै महायनो बोस्ला सिमिया बुफाबो कयखास मीडिया नि बिसिंतै बुमाबो कयखा हाखे अ कयमानि नले निरुबाला खनावै दे तं शक फाइफिनै दे साइमाना बागै गोरोङै तंदि ब्यूरो रिपोर्ट आई न्यूज नोंदे जाफन चाय तंदि सिंगे खातां एरोबा ताबुं न फादि सुं न अनेक खातां बेले निन बागै सुं मखन मुक्ति तलाय तंग बेले तो शुक्रबार 21 तारिख डॉक्टर थाना हैने चिनों मा बायथां ओमफ्राय मा बाबु थैजाक मानि मा रोजायरावबो गो मुजुनो दान्दिने हैने पानि हैने चिनों बरबाय आलादा आलादा थाखाय दा मा आननो फायसाबाय माने ओमफ्राय बको डॉक्टर को रांबको माउदुर नायजागै हायन हैनि मानो साइक्लां गे मारि रकायबाय आगोबाय जे खुवाय पार्को बुथाक दंगा सेटलो ओमफ्राय नायसिमां हालिया चिनोंफोराव मानो फायसाबाय माथा ओमफ्राय मालिया दिनो शुक्रबार 21 तारिख नेहजे सकालिया ताबु ओमफ्राय माने जेखिनिबो थांथों जेखुन दंथों बा एरेखुनायबो दङ ओमफ्राय न'आव फायसक फायथ' मिनांगौ नंता सबक सबक उमुकुसु तेमासा अकराखौ कमाया था सिगां खेबे मावो बेसे बालैयाखौ नगा सानसाता sabta kaisa kari ta an bosa jongno na an kobogo phaito nogo kijakai tong phaito yang bosa robo wana jita nang kablai tong mekha phaji to yang buma bu phabo asanti wana jina chai kotok thaiya mung tong mekha wana jita komai thang wana jina to